Hello viewers, welcome back to my YouTube channel Meenakshi Field. नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान ब्लग भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावबाय। ब्लगखौ आं दिनै थाइजौ लेमनायनिफ्राय स्टार्ट खालामबाय। ओरैनो ब्लगखौनो लानोसै होननानै थाइजौ लेमगासिनो। मोनजासिगोन ओमफ्राय माला लेमखांगोन थाइजौ जानोसै ओमफ्राय Three hours later. ओंखाम जाखांबाय जों साथामबो मोसानो थांनो प्रग्राम दङ जोंनिया। ओरैनो दसे डान्स प्रेक्टिस खालामगोन एबा नायसोरो इसोर मालाय। ओमफ्राय दा दसे उनाव मोसानायखौ रिहार्सेल खालामनोसै। जों दा मुसुलपुर थांलायबाय साइकेलजोंसो लोगो सानैयाबो नै थांगासिनो जों साथामजों दा एसे शपिं खालामनो दं आरो भिडिअ लाबोबाय आं जोङो साथामबो शपिं खालामखांबाय आरो मोजाङा मबाइल नायगासिनो मा नायदों जानला मोनला ओमफ्राय आं आसाम दामोन ओमफ्राय जाथ'वाखै नेगासिनो आखाइयाव गाननाय आसाम मोनबाथाय माबा मोनसे जानानै शपिं खालामनायखौ नोंथांमोननो देखायबाय थानो हायासै आङो ओमफ्राय दा इयाव थांनायखौ 1 hour later. जोंनि बरिं मोनसोबाय ओमफ्राय सिङाव बानायगासिनो आरोना ओइ जासिम नेगासिनो मोनथारसिगोन र' खोन्थालाय मा जानो माबा पकरा गैया नै गोलैगोनलै लथबनो गोलै जानो गिसो जानोसैबो जों मुसलपुरनिफ्राय मोनफैनानै देलायगासिनो दा मोनसे मोसानाय प्रग्राम दं बेवहाय थांनो नाय आयना थोआखै आयना गंनैल' जोहा मा फोनसोखोथाय देलायनोसै नै जों दा रियेलिटियाव इदि होनो सासेया नुजायाखै मालाय साइडखै देलायगासिनो ओमफ्राय मानो आंखौ इदि होनखो देनाय मा सुथुराव बिदि होनखो आंखौ देलायनोबोथ' बारा रोङा थेवबाबो देलायनानै थांसै एथ' प्रफेसनेल नङा आरो देलायनायाव ओंखायनो फाउन्डेसन फोननोसै आं दा
नै सासेया थांसै ना ओमफ्राय नै साथामबो रेडि जाबाय बिसोरखौ सुन्दरि सुन्दरि नुसिगोन आंखौ मार बुगाव नुखायो मोसाहैनोसै ना ओमफ्राय मोसाहैनोसै होनलाय स्टेजनि उनाव दंथ'यो आं दा मोसानो मोनथ'वाखै ओमफ्राय आब'मोना मालाय सुन्दरि मालाय आब'मोना नै जोंनि बैसारियाव जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय मेथाइ खनगिरिफ्रा पवन सिंह बसुमतारी बयबो गोबारै आखाइ हमथानांगौ जेब्ला बिथांमोन आगैमोना फट' लानो फैनायखाय बिसोरजों एसे फट' लाजाबफाबाय Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn